बर' समाजाव हाबा जायालासिनो ओरैनो थानाय आरो बेबादि जाथारैखौ बर' समाजाव जायगा लाहोनायखौसो रायजो राजाफ्रा नोंसोरखौहाय रागा जोंदों। गेमस्रि आरो लावदुम। गेमस्रि, नोंनाव इसेबो कमन सेन्स होननाय गैला नामा? हेल' लोगोफोर, वेलकाम टु बेक माय खन्थाइ मुलुग इउटुब चेनेल। स' लोगोफोर, नोंथांमोना दिनै आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय एबा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। दिनै बे ससियेल मिडियाआवहाय साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां बेबायदि दावराव दावसि जाबोनाय एबा मोनसे भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों। बेनिनो सायावहाय मोनसे दिनै बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय लावदुम, जायखौ जों मनिन बर' होननानै बुङो, दानि गेमस्रिनि बयफ्रेन्ड, दा बिथाङा मोनसे क्लेरिफिकेसन लाबोदों एबा क्लेरिफिकेसन होदों। बिनि सायावहाय बिथांनि बुंनाय बाथ्राफ्राबो बेसेबां पारसेन्ट सैथो एबा सैथो नङा बेखौ जोंनो समाजासो फोरमायसिगोन। दा लावदुमा डाइरेक्टलि बुंदों जेम्सखौहाय, बिथाङा सासे सैथान मानसि, जेम्सआ सैथान मानसि आरो बियो गुबुननि हेडेकखौल' नायबाय थायो होननानैहाय लावदुमा डाइरेक्टलि बिखौहाय जेम्सखौ रायदों बड'लेण्ड खौरां बे निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय। दा आरोबाव बिनि गेजेरजों लावदुमा बुंदों दि गावसिनि न'खराव जेबो प्रब्लेम गैया होननानैहाय, गेमस्रिहा आरो गावनि न'खरजों जेबो प्रब्लेम गैया होननानै। दा बेनि गेजेराव जेम्सआ आरोबाव मानो दावराव खालामबाय थादों होननानैहाय लावदुमा बुंदों। दा बिथांनि बुंनायाबो बेसेबां सैथो बेखौबो समाजासो फोरमायसिगोन, समाजसो जोंनो खिन्थासिगोन। उननि समाव समाज जोंनो मा खौरां लाबोयो एबा मा मिथिहोयो, जोङो समखौ नेनानै थानांगोन। लावदुमा बुंदों गेमस्रिखौहाय बा गल्ड डिगार नङा होननानै। आरोबाव गेमस्रिया जे लानाय थाखा बेफोरखौहाय गावसो सोना होदों एबा गावनि गोनां आर्जेन्ट जानाय समावसो ट्रेन्सफार खालामनानै होदों। आरोबाव बे बड'लेण्ड खौरां निउस पर्टेलनि गेजेरजों दि लावदुमा बुंदों गेमस्रियानो गावनिखा बा गावनिनो वाइफ जानो थांगासिनो। वाइफ जानो थांगासिनोब्ला नोंथांमोना मानो दिनै गुवाहाटियाव फ्लेट लानानैहाय जयै लोगोसे थारलायदों? मानि थाखाय? हाबा जाबायमोनब्ला नोंथांमोना जयै फ्लेट लानानै जेरावखि थाया मानो बेयो नोंसोरनि खोथामोन। पाब्लिकआबो बेनि सायाव जेबो बुंनाय नङामोन एबा बुंनांगौनिबो गोनांथि जानाय नङामोन। दिनै नोंथांमोना जुलि जायालासिनो ओरैनो बेफोरबायदि जयै थाजाबनायखौसो पाब्लिकआ दिनै रागा जोंदों। दा नोंसोरनि बेफोरबायदि गाज्रि आखुथायखौ नुनानैसो दिनै गोबां पाब्लिकफ्रानो रागा जोंनांगौनि गोनांथि जानानै फैदों। दा नोंथांमोना दिनै बेफोरबायदि गाज्रि आखुथायखौ जुदि ससियेल मिडियाआवहाय दिन्थिलाङोब्ला दिनै बैफोर देरफुनाय उन्दै लाइमोनफोर एबा जोंनि बर' समाजाव नोंसोरबायदिया सोरबाया उमुक उमुकमोनानो बेफोरबायदि मावदोंब्ला जों मानो मावनो हाया? जोंबो बिदि मावगोन। बा सोरनिबा उन्दैफ्राबो सोरनिबा मोजां मोनलायनाय न'खराव बेफोरबायदि हेंथा दङब्ला न'आव थायालासिनो बेबायदि थागोन, नोंसोरबायदि साननानै नोंसोरनि माखासे आखुथायखौ लानोबो हागौ एबा सोलोंनो हागौ। दा बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि नोंसिनि गाज्रि आखुथायखौ समाजावहाय दाफोरों, दा दिन्थिफै बेफोरबायदिखौहाय। दा नोंथांमोना जुलि जानानै थाखानायमोनब्ला नोंथांमोनखौ रावबो रायजो राजाफ्रा जेबो बुंनाय नङामोन, गाज्रिबो साननाय नङामोन। दा नोंसिनि मेन गाज्रि मोनजानायनि मोनसे रिजोनानो जादों बे जुलि जायालासिनो नोंथांमोना दिनै मोनसे फ्लेट लानानै जयै लोगोसे थादों। दिनै बेनो बयनिख्रुइबो देरसिन नोंसिनि गोरोन्थि। दिनै जे बड'लेण्ड खौरां निउस पर्टेलनि गेजेरजों लावदुमा क्लेरिफिकेसनखौ होबाय, दा बिथांनि बाथ्रायावबो गोबां गोनो गोथो जागोन बेसेबां नोंनि बुंनाय बाथ्रायाबो सैथो। पाब्लिकआ दा सोरबा सासेनि बुंनायखौल' थोंजों गनायनानै लानो हाया। दा लावदुमा क्लेरिफिकेसन, दा बड'लेण्ड खौरां निउस पर्टेला बिथांखौ लिंनानै क्लेरिफिकेसन होबाय। दा बिथांनि बिसिगिबि, बिनि सायावबो बिनि लावदुमनि बिसिगिबि बेखौबो लिंहरनानैहाय इन्टारभिउ लाफै। बिथाङाबो मा बुङो? दिनै लावदुम, मनिन बर' आरो बिनि बिदा, बिथांमोननि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौबो मिथिनो मोनगोन। लावदुमनि गिबि हिनजाव बेखौबो लिंहरनानै इन्टारभिउ ला। बिनिफ्राय मा बाथ्रा ओंखारो बिनि खुगानिफ्राय, अब्लासो मिथिनो मोनगोन। सोरबा सासेल' बुंनायजोंहाय बेनो सैथो होननानै रावबो गनायनो हानाय नङा दिनै बर' समाजा। दा नोंथांमोना जिबायदि दावरावआ सिगांनि समाव जाना थांबायमोन, सिरि जाबायमोन, गोबाव सम जाबायमोन,
दा बेनि गेजेराव दाख्लैनि समावहाय सोर दावराव खालामग्रा होननानै बुङोब्ला डाइरेक्टलि जोङो बुंनो थाङोब्ला जाया नकिया आइफन बा नकिया नैबेनि बाथ्राखौ लाबोदोंब्लाबो डाइरेक्टलि बिथाङा जेम्सनि मुंखौ लायाखैमोन, बेयो थिग। नाथाय जायानाखि बेनावहाय कमेन्टआवहाय भिडिअनि कमेन्टआव सोंथि सोंहरदों आरोना, कुइसन खालामदों, नैबे कुइसन खालामग्रानिनो मोनसे देरसिन गोरोन्थि। जानो हागौ हयथ' बिथाङा कुइसन खालामहरामोनब्ला बिथाङाबो बुंनाय नङामोन खोमा, एबा आइफन नकिया बेफोरबायदि बाथ्रा बिथांनि गेमस्रिनि खुगायावबो फैनाय नङामोन खोमा। दा सोंग्रायानो सोंबायब्ला बुंग्रायाबो बुंबाय जास्ट जकिं हिसाबै, नाथाय बिथांनि जकिं बिथांनि थाखायसो जकिं जानो हागौ, नाथाय सोरनिबा गोसोआव बिथांनि जकिंआनो मोनसे सेन्टिमेन्ट जाबाय आरोना। बिथाङा जास्ट जकिं खालामबाय, नाथाय सोरनिबा गोसोआवहाय गोबां दुखु मोननाय फैबाय। दा बेफोरबायदिजोंनो ओंखायनो साना हसिया बाथ्राफोरखौहाय, साना हसिया माखासे खोथाफोरखौ बुंनो नाङा, हमथानांगौ। नोंथांनि बुंनाय रावा सोरनिबा थाखाय बिस गोनां जागोन नामा, बे बाथ्राखौ साननांगौ। दा जेरै नोंथाङा जकिंनि थाखायल'सो खालामदोंमोन, नाथाय नोंथांनि बुंनाय रावा जेम्सनि थाखाय बेसेबांबा गेदेर बिस गोनां जाहैबाय। दा बेनिफ्रायनो सुरु जागायजेनबाय। दा ससियेल मिडियायाव नोंथांमोननि दावराव दावसियाबो बेनिफ्रायनो सुरु जाजेननानै दिनैसिम जोबनो थाङाखै। दा बेनि गेजेरजोंनो गोबां पाब्लिकफ्राबो दा गोबां सोरनिबा सापर्टार जाबाय, सोरबाया सोरनिबा गेजेरनि जानानै गोबां बाथ्राखौ बुंबाय, सोरबाया सोरनिबा सापर्टार जानानै सोरखौबा हेल्प खालामबाय। दा बेनो जोंनि बर' हारिनि समाजाव मोनसे, सोरबाया सोरखौबा मोनसे माबा मोनसे जानानै जोबनानै थांदोंब्लाबो, एबा सोरबा सिरियै डेभेलप जादोंब्ला बेखौ नायनो हाया। मोनसे हिंसा, मोनसे गाज्रि नोजोरजों, नेगेटिभ नोजोरजोंल' नायग्रा बेफोरबायदि मानसि दङ। बेफोरबायदिनि थाखायनो सोरबाया रानखांनाय गारायखौबो फिन खुरलाफिननांगौ जानानै फैयो। थिग बेबादिनो दिनै गेमस्रि आरो जेम्सनि गेजेरावबो बेबायदि जानानै फैबाय। दा बै जाय बिथाङा कुइसनखौ सोङामोनब्ला बिथांमोननि थाखायबो एसेबां बिस गोनां दावराव दावसिया जानाय नङामोन। दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायो, बड'लेण्ड खौरां निउस पर्टेल बा गुबुन मोनसे निउस पर्टेलानो जा, दिनै लावदुमा क्लेरिफिकेसनखौ होबाय। दा बिथांनि लावदुमनि गिबि बिसि बेखौबो लिंहरनानै मोनसे क्लेरिफिकेसनखौ ला, इन्टारभिउखौ ला, बिथाङाबो मा बुङो बिथांनि सायावबो जोङो खोनासंनांगोन, बिथांखौबो जोङो इन्टारभिउ लानांगोन। जे लावदुमनि बुंनाय बाथ्राया सैथो ना असैथो बेखौ जोङो मोनथिनो थाखाय बिथांनि गिबि हिन्जावनिफ्रायबो जोङो इन्टारभिउखौ लानांगोन। अब्लासो जागोन गासैबो बाथ्राया दुध का दुध पानि का पानि। नोंसोरो हाबा जायागारा ज' थानाय दिनै बर' समाजा सुखुवाखै। बेवहाय मोनसे फरेन कान्ट्रि नङा, बेयो मोनसे बड'लेण्डसो। बेवहाय बर' समाजाव बेफोरबायदि जायगा गैया। दिनै नोंथांमोना बेफोरबायदि गुबुंले खामानिखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों देरफुनाय लाइमोनफोरनो नोंसोरनि गाज्रि आखुथायखौ दा दिन्थिसै, दा फोरोंसै। नङाब्ला बै इयुन देरफुनाय लाइमोनफ्राबो सोलोंनो हागौ, सोरबा नङा सोरबा। अब्ला बेफोरबायदिजोंनो दिनै गाबोन बर' समाजाव गाज्रि आखुथाया एरलांनो हमगोन। दिनै नोंसोरो बर' समाज होननानै बुंब्ला माखौ बुजियो? आरो हाबा जायि होननानै बुंब्ला माखौ बुजियो? आङो बथ साइड मोननैजोंबो जानानै बे बाथ्राखौ बुंदों जे नोंसोर मानि थाखाय ससियेल मिडियायाव दिनै दावराव दावसि खालामबाय थादों? दिनै नोंसोर साथामबो गाव गावखौनो मा सानबाय थादों? नोंथांमोना जानो हागौ सोरबा सासे आर्मि, सोरबा सासे एक्ट्रिस, सोरबा सासेया थिकादार। सोर नोंसोरलाय दिनै? बेखौ लानानै नोंसोरो माखौ सानबाय थादों? बर' समाजा एबा बर' हारिया, बर' रायजो राजाफ्रा गोसो जायोब्ला दिनै नोंसोरनि एक्ट्रिस, आर्मि, थिकादार बेफोर गासैखौबो थेर बेथेर खालामनो हागौ। सोरबा सासे रौनिया हान्जायानो जा, नों एक्ट्रिसआनो जा, बा नों सासे कन्ट्राक्टरानो जा, दिनै बर' समाजावहाय एबा बर' रायजो राजानि थाखाय बेफोरो जेबो नङा। आङो दिनै नोंसोर साथामनिसिमबो खावलायो, नेक्स्ट टाइमाव एबा फैगौ उननि समफोराव नोंसोरो नोंसोरनि बेफोरबायदि पार्सनेल मेटारखौ ससियेल मिडियायाव माब्लाबाबो पाब्लिक दाखालाम।
नोंसोरनि दावराव दावसिखौ लानानै नोंसोरो ससियेल मिडियायाव माब्लाबाबो दाफैसै आरो दा दिन्थिसै। नोंसोरो बेफोरबायदिजोंहाय जुदि नोंसोरनि पार्सनेल मेटारखौ लानानै दावराव दावसि खालामनानै ससियेल मिडियायाव गोसारहोलांबाय थानो हायोब्ला नोंसोरो मा फोरोंगोन? नोंसोरनि रोंगौथि, नोंसोरनि मान सन्मान मा थागोन? जेबो थानाय नङा। नोंसोरनि जेबो गुनानो थानाय नङा। दिनै नोंसोरखौ सिगाङाव जालांना थानाय गोरोन्थिफोरखौ लानानै बर' समाजा अननानै निमाहा होनानैहाय बर' रायजो राजाफ्रा नोंसोरखौ बोजबना लानानै दिनै बेफोरबायदि गोजौ लेभेलाव दैखोहरदों। नाथाय नोंसोरो उननि समफ्रावहाय बार बार नोंसोरनि बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावबाय थायोब्ला बर' समाजाव नोंसोरो जायगाबो मोना जानो हागौ। नोंसोरनि बेफोरबायदि गेसाव गोफोन नोंसोरनि पार्सनेल मेटारनि जाद्लायनाय बाथ्राफोरखौ सोर साबेसे पाब्लिकफ्रा खोनासंनो? रावबो गोजोननाय नङा नोंसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना उननि समाव बेफोरबायदि नोंसोरनि पार्सनेल मेटारखौ लानानै जेबो दावराव दावसि दाख्लाब ससियेल मिडियायाव। दा जोङो उननि समावहाय फैगौ उननि समाव जोंनो मा खोन्थायो आरोबाव बेनि गेजेरजों बिथांमोननि थाखायनो BCA बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनाबो मोनसे डिसिसन लादों। फैगौ सेप्तेम्बरनि 7 खालारावहाय बे मेला जागोन। दा बै समा सफैब्लासो बे समावबो जोंनो मा फोरमायो जोङो बेखौबो नेनानै थानोसै। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरोबाव लाइक खालाम, हागौमानि शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनानै हो, जाहाथे उननि समाव नोंसोरजों आरोबाव बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ लानानै सावरायज्लायनो हानाय बायदि। गोजोन्थों।